जोंहा जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि झारगाव कदमगुरि प्राइमारि कमिटिया मोनसे थांनाय विधान सभा जि बिसायख'थि जालांबाय बेयाव देरहासार जानायनि मोनसे बिजय उत्सव बे प्रग्रामखौ लादोंमोन आरो बेजों लोगोसेनो थांनाय हाई स्कुल फाइनाल एग्जाम आरो हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामाव जाय जोंनि फरायसाफ्रा मोजाङै उथ्रिखांबाय बिथांमोना बरायदोंमोन आरो जोंबो गोजोननाय मोनदों बिथांमोननो लोगोसे जोंखौबो बेयाव बाहागो लानो खाबुखौ होदों। आं आसा खालामगोन बेबायदि फारिलाइनि जुगिदि जोंनि फरायसाफोरखौ जों गोबां उत्साह होनो हागोन आरो बिथांमोनाबो निस्सय मोनदों आरो बेखौनो खावलायदों बिथांमोना जाहाथे मोजां फरायो आरो सानसे बिसोरनो जोंनि जिहेतु भबिष्यत बिथांमोना मोजां फरायनो हाथोंसै आरो जोंनि समाजाव मोनसे सोलायनाय लाबोनायखौ जों आसा खालामदों आरो बिपिएफ दोलोआबो बरायनायनि लाहार फाहार खालामदों उदालगुरि जिल्लायाव माब्ला खालामदों? फैगौ 5 अक्ट' खालि जोंनि उदालगुरि जिल्लायाव जोङो जायफोरा टप 10 मोनदों उदालगुरि जिल्लानि बिथोरावहाय बिथांमोनखौ जों बरायगोन आरो जायफोरा बे टप 10 जादों बिथांमोननो जोङो एसे रां अनसुंथाइबो जोङो पार्टिनिफ्राय होगोन। आसा खालामगोन बेबायदि बरायनायनि जुगिदि जोंनि बर' फरायसाफ्रा बिसेसकरि बिटिसि ओनसोलनि फरायसाफ्रा गोबां उत्साह मोनगोन आरो थुलुंगानायखौ बिथांमोना मोनगोन इयुनाव जाहाथे आरोबाव मोजां फरायनो हायो बिथांमोना सेस्था खालामगोन आरो